मोनाबायबो गुमै थौदो थांदोनि माबार थौ बिदिब्लालाय दे बिमा एसे जगारफोरा लाखादो आलासिफोराबो सौफैसिगोनानो ह सौफैबायानो आलासिफ्रा दे सौफैबाय मोजां जाबाय दे फिसाफोर दे जिरायदो दे औ सौफैबाय आदै जागोन दे दे बिमा साहाफोरा बानायहैदो दे बिदिब्ला आलासिफोरा जिरायथ' दे जागोन दे खौरांफ्रा मोजां ना फिसाफोर औ आदै दाथ' आइजुरियाबो न'आव गैया बियो लोगोनो थांदो साननैसो थायो नामा जेबो नङा दे आदै जोंहा समाबो बांद्राय गैया थाब थांफिननांगौ माखासे खोथा थानायखौ थाब सावरायबा मोजां जायो नामा अ जागोन दे फिसा थाब रायलायनो हाबाथ' गाहामनिसो बाथ्रा दे लोंदो साहाया साहाखौ लोंदो दे जागोन दे आदै आदै मादै बाथ्राफोरखौ रायलायलांजासिगोन नामा दे फिसाफोर रायलायजागोन दे बुंदो आदै मादै बाथ्राखौथ' खुला खुलि बुंनांगौआनो जाबाय देलै फिसाफोर खुला खुलि बुंनो हागोन जेबो जाया दे बुं आदै दिनै जोंसानि बिमा बिफायासो फैनांगौमोन नाथाय जों मानो फैनांगौ जाखो जाहोनखौ फोरमायना होनसै आं माने बिनि बिमा बिफाया हरै वेस्ट बेंगलावसो थायो नालाय जोंसानि बिमा बिफाया जा रायलायनो हरदों बेखौनो रायलायलांसै जों जागोन फिसाफोर जागोन जेबो नङा आदै जोंसानि बिमा बिफायाथ' जुलिनि रादायखौ खाखानानै थांनो थिनदोंमोन फिसाफोर बे जोंनि खाथियाव गंसे बाथौ मन्दिर दं दा बे बाथौ मन्दिरावनो आंनि फिसाजोनि जुलिखौ खालामना हरखानो सानदोंमोन मा बुङो दा फिसाफोरा मोजां बाथ्रा आदै नाथाय माब्ला खालामनो जुलिनि रादायखौ नोंसोर आथुरब्ला बे सप्तासेनि मादावनो आं खालामना हरनोसै हा आथुरबालाय माथो नै बिफा बे सप्तायावनो खालामना हरनोसै नामा जोंसार दानिया नों मा बुङो आंलाय मा बुङो आंनियाथ' आइ आफानि खोथायानोखा दे बिदिब्ला हाबाखौ बे सप्तायावनो खालामना लांनोसै दे जागोन दे दे बिदिब्ला थांलायनोसै नामा मादै दे फिसाफोर दे बिदिबा फिसाफोर दे जागोन दे जागोन आमाय जाबायमोन बैहाय थिरा नालाय जागोन ना बेबो ओंखारगासिनो सिमान बे 10,000 रांखौ
जुरिनो दख'ना फास्रा बायना लाबोदो बाखिखौ नोंसोरो ड्रेस बायदो जागोन आमाय थौ बिदिब्ला थिरा थौ थाथ' आफा दे बैनाय थिरा नैबेखौ लानोसै आङो जुरिनो दे लादो गुमै आंहाबो बेखौनो लानोसै औ दे नैबे गांनैखौबो सोनानै हरदो नो अ सिमानसो माथो बहा थांदोंमोन माथो लाखो माबालै पबन जुरिनो गांसे दख'ना लाबाय सिमान नों मिथियाखै नामा मा माथो जुरिया सोरबा इन्जिनियार सेंग्राजो रादाय खाबायनो मा अ आंथ' मिथियाखैमोन पबन दे बिदिब्ला थाथ'दो दे बिदिब्ला हेल' आफा न'आव दंना नोंसोरो औ आफा न'आवनो दङ जावैसालाय दंना गैया अ बियो दासो बाहेरायाव ओंखारलांदों आफा माबा गावनि एसे खामानि दंनो अ आइ हायोब्ला नोंसोरो गाबोनो सानैबो जोंनाव फैथार मा जालायखो आफा नोंसोरो फैग्रोदोल' अ दे जागोन आफा थिरा जुरि आंखौ बोरै बावगारनानै थांगोन बियो मानो जुलिनि रादाय हरखो बियो आंनावथ' सोंजायोमोन गावखौ आं माबायदि मोजां मोनो थिरा जुरि आंनि बिखाखौ बोफ्लंनानै नायोब्ला नुगोन सिमाननि बिखा सिङाव गावनि महरखौ बिखौ आं बेसेबां मोजां मोनो नाथाय जुरि आंखौ मानो बुजियाखै आं मा बुंनो गुमै नोंसोरनि बे गोथार मोजां मोनज्लायनायाव मालाय जुरिया बुजियाब्ला थिरा जुरि आंखौ बुंखादोंमोन नोंनि गोसोनि रावफोरा बिरबायल' बारजों बबेबा जोमैयाव बिरफालांगोन होननानै अब्लाबो आं बुजियाखैमोन गुमै सिमान दागाबसै सुबुंनि गोसोआ रिमोनला सोरनि गोसोआ बबेथिं रिमोनला लाङो रावबो मिथिया बेबायदिब्ला जुरिनि गोसोआ रिमोनला दे थांथों मालाय इन्जिनियार हौवा आरो जोंफोरलाय मा जेबो गैया बिसोरनो गोजोन संसार जाथोंसै ओइ जुरि माब्लाबा सिमाना बिबायारि जायोब्ला नोंसोरनि लांगोनायावबो मागिफ्लांनो हागौ नाथाय बिबायारि होननानै दामुगै फाबनांगोन आं मा खालामबावनो आंहा राहायानो गैला जुरि नाजासेयावबो नोंसोरनि मोजां मोनलायनाया जाफुंलाबालाय माथो खालामबावनो आंनि गोसोआनो रिमोनला आं मा गोसोजों सिमाननि गोसोनि रावफोरखौ बावगारनानै जुलिनि रादाय हरखो थिरा सिमाननो खोन्थादो
गाबोन बाथौ मन्दिराव आंनि जुलि सिमान गोसोखौ एसे हमथा मानोथो बांद्राय दुखु लाखो जुलिया जेला जालांखासिगोन माथो खालामबावनो साननानै दुखु खालामनानै माथो जाबावनो आब' बावलांनो सानब्लाबो माथो बावलांनो हाला खालि गोसोआवल' दुखु फैयो सिमोन मोजां मोननो रोंदोंब्ला बावगारनायखौबो रोंनांगोन साफ्रोमनिबो मोजां मोननाया जाफुङा आब' बुहुमनि बेसेन गोसा गासै मुवा बेसादखौ आं नेवसिजोबगोन थेवबो आं जुरिखौ बावगारनो हानाय नङा आब' सिमान नोंबो थिगखौनो बुंदो मोजां मोननो रोंदोंब्ला बावगारनोबो रोंनांगोन आमाय नोंसोरनि गोसोआ अन्थाइ बिखा अननो रोङि बुजिनो रोङि आरो जुरि बिनि गोसोआ सोलायसुलि उदाय खेबस' जायनि मुङा जुरि आमाय आरो आब' नोंसोर थाथ'दो आं गुबुनाव थाहैनोसै गोदाव सोराव आंहाथ' रावबो गैखाया जुरि अननाय मोजां मोनलायनाया मोनसे गोरबोनि मा
आंखौ गोजोनखौनो दोनला सिमोन जुरि आं मिथिगौ जोंसार आरो नोंनि संसारा जोबोद खुसि जागोन खाथियाव लिंहरदो हिनजाव गोदानखौ समा जाबायमोन अ समा जाबायमोनथ' आरे समा जाथारबायथ' हिनजाव गोदानखौ मामरै लिंहरदो जुरि जुलिनि समा जाबाय नों थांदो थां आं थांनोसै सिमोन आं रावजोंबो जुलि जाया नोंनि अनगा जायखौ आं उन्दैनिफ्रायनो गोथार गोसोजों मोजां मोनबोदों बेखौ आं माब्लाबाबो नंखाय गोसोजों बावनो हानाय नङा बेनो आंनि गोसोनि जोबथा राव सिमोन नङा जुरि नों गोरोन्थि बुजिबाय दिनैनि सानावसो नों मानो बेफोरबायदि बुंखो सिमोन आं बुंखाबायना आं रावजोंबो जुलि जाया होननानै जुरि सिमाना उन्दैनिफ्रायनो नोंखौ मोजां मोननाय आं नोंखौ जुलि खालामना मा जानो जुरि आं नोंखौ जुलि लानानै आंनि आरो नोंनि जिउआव आं दुखु लानो सानाखै सिमान आरो नोंनि मोजां मोनलायनायखौ आं दासो मिथिबाय सिगाङावनोथ' सोरबा सासे आंनो फोरमायब्लानो जायोमोन अब्ला बेफोरबायदिया जेबो जानाय नंलामोन जुरि सिमान आरो नोंनि गोसो सिंनिफ्राय ओंखारबोनाय मिलौदो खुवा खुवा गोसोनि रावखौ आंबो बुजियो जुरि नोंनि जुलिया आंजों नङा सिमानजोंसो जुरि थां सिमाननो फोरमायहैदो Desvenida